नेचार पाब्लिकेशनाव नोंथांमोनखौ बरायबाय। दिनै नोंथांमोननि सिगाङाव नेचार पाब्लिकेशननि गेजेरजों मोनथामसो गोदान बा नोंथांमोना मिथिखानाय बा मिथियै गोबांथार खौरांफोर लाबोनानै होफैनो आखायाव लानाय जादों। दा बिनिखायनो नोंथांमोनखौ आसा खालामो जोबजासिम नायगोन। दा बेजोंनो लोगोसे थांनाय भिडिअफोरनि माखासे मोननैसो पइन्ट आउट खालामजाथाव कमेन्ट बक्सफोरखौ नोंथांमोननि सिगाङाव कमेन्ट बक्सनिफ्राय लाबोनाय जादों। दा बे हिसाबै नोंथांमोनहा खोनासंलांगोननि आसा थिबाय। खुलुमबाय लोगोफोर, नेचार पाब्लिकेशननि गेजेरजों नोंथांमोननि सिगाङाव बेबायदि गुबुन खौरां फोसावबाय थायो। जिहेतु नोंथांमोनहा दिनैसो चेनेलाव गोदानै फैदोंबा साबस्क्राइब खालामनानै लानो हागोन आरो नटिफिकेशन बेलखौ थुनानै लानो हागोन। दा फैदो कमेन्ट बक्सनि बेलायाव। कमेन्ट बक्सनि बेलायाव आं नोंथांमोननि सिगाङाव बुंग्रोनानै होग्रोनि, नोंथांमोनहा जायफोरा गोदान एसे दान्दिसे नेथ'नानै जाबाय अननानै। दा कमेन्ट बक्सनि बेलायाव आङो जा हायो बेखौ आङो लोगोनो रिप्लाइ हरनो हाखायो पार्सनेलि। बेनिफ्राय मोननैसो खोथा नोंथांमोननि सिगाङाव बुंबाय थादों जे भिडिअखौ नोंथांमोनहा नायोब्ला थाम्बनेइलाव जेखौ नुदों बा मा आयदानि सायाव सावरायनो नागिरदों बेखौ नोंथांमोना नुखाबाय। जिहेतु जोबजासिम खोनासंनानै था। जोबजासिम खोनासंलाङाबा नाथाय नोंथांमोनहा मिथिनाय नङा आरो बिनि उनावहायनो नोंथांमोनहा जोबजासिम खोनासङालाबानो आंनाव फिन कमेन्ट बक्सआव बायदिसिना कुइसन सोंहरो। दा बेफोरबादिखौ नोंथांमोनहा अननानै नायजोबनानै मिथिनानै ला। दा बिनिनो मोननैसो पइन्ट नोंथांमोननि सिगाङाव लाबोनानै होफैदों। मैयानि मोनसे भिडिअआव नोंथांमोननि सिगाङाव ओइचएस फाइनाल रिजाल्टनि सोमोन्दै नटिफिकेशन नोंथांमोना सोंहरबाय थानायखाय आङो दिन्थिदोंमोन, गैया होननानै बुंदोंमोन। नाथाय बे एखे भिडिअखौनो नायनायनि बिथांमोन सानै गोबाङानो नायनानै मोजां मोननानै खिन्थाहरबाय। नाथाय बिथांमोन सानै दङ, नोंथांमोननि सिगाङाव नामखौ खारियाखिसै। बिथांमोना बुंहरबाय एखे भिडिअआवनो नोंथांमोननो शो खालामना होदों सेकेन्ड इयारनि फाइनाल रिजाल्टखौ माला मोनगोन आदा होननानै, माला होगोन। आरो एखे सासे सोंहरबावदों सेकेन्ड इयार एग्जामालाय मारै जाखो। दा बेबायदि कुइसन सोंहरफिनबावदों। दा अब्ला नोंथांमोनहानो साननानै नायनो हाबाय जानांगौ जे बिथांमोना भिडिअखौ नायदोंना नायाखै। थाम्बनेइलाव नायनाय लोगो कुइसन कमेन्ट हरखो ना माखो। दा बेफोरबायदि जायो। बिनि थाखायनो नोंथांमोनखौ खावलायदों जाहाथे नोंथांमोनहा मिथिनो लुबैदोंबा जोबजासिम नाय। दा बाहाय इउटिउबारनि थाखाय बा आं खिन्थाग्रानि थाखाय लाबनि थाखाय आङो जोबजासिम नायनो थिनदों बे नङा। नोंथांमोनहानो जुदि मिथिनो लुबैदोंबा जोबजासिम नायबासो मिथिनो हागोन। दा बेनिखौसो नोंथांमोननि सिगाङाव आङो खावलायनाय जादों। दा बेखायनो बेबायदि दाखालाम, अननानै जोबजासिम नाय आरो नोंथांमोनहा मा बुंनो नागिरदों नायनानै थां। बिनि उनाव लास्टआवसो कमेन्ट होबानो जाबाय। दा बिनि अनगायैबो मैयानि कमेन्ट सासे हरबावदोंमोन जे जोंनि दुबाइयाव कर'ना भाइरासनि एफेक्ट जागोन ना जायाखै होननानै बिथाङा कुइसन सोंहरदोंमोन। दा बे दुबाइनि जानाय जायैजों लोगोसे नोंथांमोननि सिगाङाव खनसेनो मुलुगनि कर'ना भाइरासनि आपडेटखौ लाबोनानै होफैबाय। सिगाङावनो बुंना होबाय थाखायोमोन। दिनैनि बेलायाव नुनो मोन्दों 30,80,101 केस जाना दङ होन्दों दुलाराय मुलुगावनो। आरो बिनिनो 2,12,265 साया रुंसारि जालांबाय, अर्थात थैनानै थांनांबाय। दा बेजोंनो लोगोसे बे एखे वेबसाइटआवनो वर्ल्डमिटाराव नोंथांमोननि सिगाङाव वर्ल्डनि जेसेबां कान्ट्रियाव एफेक्ट जादों बिनिनो गासैबो लिस्टखौ फारि होजोबो आरो लिस्ट सिङाव हाबलाङोबा स्टेट वाइसै मोनलांबावनाय जायो। दा बेनि थाखायनो दुबाइनिल' कुइसन जानानै फैया। वर्ल्डआव नोंथांमोना बबेखौ नायनो गोसो नोंथांमोना बेयाव थांनानै नायनो हानाय जागोन। आरो नङाबा हुनिफ्रायबो बेखौ फोरमायबाय थाखायो, नोंथांमोनहा बेखौबो थांनानै नायनो हानाय जागोन। नैबे वर्ल्डमिटार्सनिफ्राय नायनाया इजि। दा नोंथांमोना नुनो मोनबाय UAE अर्थात इउनाइटेड आरब एमिरेट्सआव दुबाइया दङ। जिहेतु इउनाइटेड आरब एमिरेट्सआव फार्स्ट टाइम एसियानि गेजेरावहायनो नर्थ साउथ साइडआव नोंथांमोना नुनो मोन्दों आरो गोबांनो नुखाबाय जानांगौ, नुबाय। 11,380 सायानो दासिम एक्टिभ केस जाना दङ होन्दों। नोंथांमोनहा बाहाय नुनो मोन्दों UAEनि। आरो बिदिनो गोबां हादरफोर दङ, नोंथांमोनहा नायनो हागोन जायखौ गोसो बेयाव नायबानो जाबाय। आरो भारतनि बेलायाव नोंथांमोननि सिगाङाव दिन्थिनानै लादों दिनैनि 22 एप्रिलनि आपडेटआव गासै एक्टिभ केस 21,632 सा आरो बिनिफ्राय 934 साया रुंसारि जालांबाय। आरो बेनिनो 6,865 साया रिकभार जाबाय। दा बेखिनि नोंथांमोननि सिगाङाव मुलुग आरो भारतनि गेजेराव। बिनिफ्राय दाना आसामनि बेलायाव दिनैनि दिनाव जोबोद दुखुनांथाव। सानसेनि गेजेरावनो दिनै 2 एक्टिभ गोदान केस मोननाय जादों। दा बेयावहाय जोङो सांग्रां थानांगोन। नाथाय लकडाउना जोंना जोबनायनि बेलाथिं फैनाय लोगो जोंनि सोलिनाया नाथाय जोबोद लुज जानानै थांबाय। नोंथांमोनहा गावबा गावनि ओनसोलाव नायबानो नुनो मोननाय जानो हागौ। नाथाय दिनैनि गेजेरावहायनो 2 पजिटिभ मोननाया नोंथांमोननि सिगाङाव मा फोरमायदो बा जोंनि सिगाङाव मा फोरमायखो नोंथांमोनानो साननानै नायदो। दा बेनिखायनो केयारफुल। दिनैनि गेजेराव बिथांमोन 2 मोननाया जाहैबाय, नुनो मोन्दों नोंथांमोननि सिगाङाव दहाय फुङावसो मोन्दोंमोन सासे बङाइगावनि सालमारानि सासे 16 बोसोर बैसोनि। दा बिनिजों लोगोसे नोंथांमोननि
दा दिन्थिनानै होबावबाय बावैसो 48 मिनिट सिगाङाव स्क्रिनशट खालामनानै लादोंमोन आं डक्टर हिमन्त बिश्व शर्मा सार बिथाङा गावनियाव पेजआव आपडेट होदों जि नोंथांमोननि सिगाङाव नुनो मोन्दों 37 जाहैबाय सासे मोनबावबाय बे जाहैबाय गवालपारा डिस्ट्रिक्टनि सेकेन्डारि कन्टेक्ट अफ माजाक बा मार्कास बेबो मार्कासनि थांनायनिफ्राय नैथि बारस्लायनानै सेकेन्डारि कन्टेक्ट आरो बेबो दहायनियाबो 16 बोसोर बैसोनियाबो नोंथांमोनहा नुनो मोन्दों गवालपारा बङाइगावनि दा बेबो सेकेन्डारि कन्टेक्टमोन दा बे हिसाबै जोंनि दा आसामाव 37सा पजिटिभ केस जानानै दङमोन नाथाय बिनि एक्टिभ केसा दा प्रेजेन्टलि 9 जानानै होबाय ओमफ्राय बिनिफ्राय थैनाया सासे जाबाय आरो डिसचार्ज अर्थात रिकभार खालामफिननो हानाय फोथांफिननो हानाया जाहैबाय बासायनो हानाया 27 सा जानानै दंथ'यो बर्थमान आसामाव दा बिनिफ्राय नोंथांमोननि सिगाङाव नैबे मोनसे खौरांखौ नोंथांमोना मिथिखाबाय जानांगौ बयबो मिथिखाजोब्बाय बयबो जोंनि बिटिसिनि खुंथाय गोहोआ बिटिसि इलेक्सन जानांगौनि थाखाय जायालासेनो फावसायनो नागिरनायजों लोगोसे दिनैनि दिनाव हठात मैयानि दिनावहाय बिटिसिनि 5 बोसोर खुंथाय गोहोआ जोबनानै आरो फारसेथिं कर'ना भाइरासनि थाखाय इलेक्सन जायैनि थाखाय जोंनि आसाम सरकारजों लोगोसे जोंनि आसामनि प्रफेसर जगदीश मुखी हठात गभर्नर बिथांजों जोंनि बिटिसि ओनसोला खुंजासिगोन दा बे खुंजानायजों लोगोसे नोंथांमोना बेखौ बयबो मिथिखादों अब्लाबो नोंथांमोननि सिगाङाव आपडेट लाबोना होफैदों दा बेखौसो बेनि अनगायैबो बिथां गभर्नरा मा बुंदों IAS राजेश प्रसादनो सेक्रेटारि गभर्नमेन्ट अफ आसाम हेज बिन एपइन्टेड एज द एडमिनिस्ट्रेटर अफ बिटिसिखौ दैदेननो थाखाय एडमिनिस्ट्रेटराव हिसाबै प्रफेसर बिथां जगदीश मुखी गभर्नरा राजेश प्रसाद बिथांखौ थिसननाय जाबाय होनदों दा बेजोंनो लोगोसे नोंथांमोनखौ आङो बेखौ दिन्थिनायनि खारना जाहैबाय नोंथांमोननि सिगाङाव गभर्नर रुला माब्रै जायो गभर्नरबा माबा रोखोमै सालायनो हागौ दा बिनि सोमोन्दै बबेखौ लानानै बोरै सालायलांदों बिनि सोमोन्दै आङो फैबाय थानाय समाव बावैसो सम एसे उनावहायनो नोंथांमोननि सिगाङाव भिडिअ लाबोना होफैगोन दा बिनि थाखायसो आं बेखौ एड खालामना होदों नङाबा बे निउसआ मैयानो आपडेट जाखांखाबायमोन दा बिनिफ्राय नेक्स्टआव नुनो मोन्दों नोंथांमोननि सिगाङाव दहाय फुङावसो टाइम 8आव फोरमायनाय बादिब्ला आसामाव आरो सा सानजा भारतआव दा दहाय फुंनिफ्राय लानानै 48 घन्टानि गेजेराव गिख्रंथाव बारहुंखा बा सारअन्थाइ फैगोन होननानै जोंनि खौरां बिजों टाइम 8आ नोंथां फोसावदोंमोन दा बे फोसावनायनि गेजेरजों नोंथांमोनखौबो सांग्रांथि खालामहरदों जाहाथे नोंथांमोना सांग्रां थायो हथात बिनि एलार्टखौ नोंथांमोनहा खोनासंनानै सोरनोबा मिथिसयै सुबुंफोरनि सिगाङाव फोरमायनानै होयो नोंथाङा मिथिखादोंमोनब्लाबो फोरमायनानै होदो जाहाथे बिथांमोना सांग्रां जायो दा बिनि थाखायनो मोनानि समाव जों बांसिनै सांग्रांथि जानांगोन आरो जोङो खाथि हेफाजाब होलायनांगोन बारहुंखानि समाव बेबायदि जाथाय जानाय समाव बेखौसो नोंथांमोनखौ खावलायहरनाय जाबाय बेनि थाखायनो सांग्राङै था बिनिफ्राय नुनो मोन्दों लाइमोनफोरनि थाखाय थुलुंगाथाव मोनसे हाबाफारि लाबावदों खन्थाइ बिबार ग्रुपआ हाबाफारि लाबाय थायो थुलुंगाथाव नोंथांमोननि सिगाङाव भिडिअ खालामखांबाय आङो जे खन्थाइ आवरायनाय लाइभ भिडिअ खालामनानै हरनानै बिथांमोनहा पार्टिसिपेट खालामहोदोंमोन दा बे बेलायाव मोनसे पार्टिसिपेट खालामहोबावदों बिथांमोनहा होदों जे बिजाब गांसे बा बिजाबनि जायखिजाया बिजाब लाफानानै सावगारि सेबखांनानै पसिबोल मोनसे गनायजाथाव सावगारि सेबखांनानै गावसोरनि होखानाय कन्टेक्ट नाम्बाराव हरनांगौ होन्दों आरो बेखौ हरोब्ला बिथांमोना कम्पिटिसन खालामनो होगोन होन्दों आरो बे कम्पिटिसन खालामनायाव बिथांमोनहा बाहाय बुंखादों लाइक आरो शेयार खालामनायनि गेजेरजों बिनि बिबांखौ नायनानै बिथांमोनहा पजिशनखौ सायख'गोन होन्दों आरो बेनो जायनो देरहागोन बेनो 500 रां हरनाय जागोन होन्दों एकाउन्टआव आरो बियो बे हरनाय नाम्बारा जागोन नोंथांमोननो दिन्थिना होदों नैबे 9101638554 9101638654 बाहाय नोंथांमोनहा दैथायहरनांगोन होन्दों वाट्सएपआव आरो बियो बेसेबांसिम सोलिगोन नोंथांमोननि सिगाङाव दिन्थिनानै होदों 20 मेसिम थागोन होन्दों नोंथांमोननो 20 मे आरो सावगारिया बोरै जानांगौ नैबेबादि जागोन होन्दों बिथां सासे बादायारि सेया हरबायमोन बिथांमोना बेखौ एग्जाम्पल होदों दा बे हिसाबै नोंथांमोनखौबो खावलायहरनाय जादों जायफोर लाइमोन नोंथांमोन बादायनो गोसो दंबा नोंथांमोना होखानाय नाम्बाराव बिथांमोननियाव हरबानो जाबाय आरो बिथांमोननि थांखिखौ जाफुंनायजों लोगोसे नोंथाङाबो सासे जाफुंसार जाहै जाहाथे नोंथांमोनखौबो
आसा थिनाय थाबाय। अब्ला लोगोफोर बेखिनिमोन नोंथांमोननि सिगाङाव गुबुन गुबुन भिडिअ मोनबावनाय नांगौनि थाखाय नोंथांमोनहा डिसक्रिप्सनाव हाबबानो जाबाय आरो नङाबा प्लेलिस्टआव थांनानै प्लेलिस्टआव केटेगरि वाइज नोंथांमोनहा नायनो हानाय जागोन गुबुन गुबुन खौरांफोर आरो चेनेलाव दासिमबो साबस्क्राइब खालामाखैबा खनसे खावलायनाय थाबावबाय। नायनायनि थाखाय रोजा रोजा साबायखर बावबाय। गोजोन्थों।